मा फैखोब्रा बर बेबार सिखोमा हाब बेथ' गांखाबा मासलै जानाय नङा जोंना लंपेन्टसो खार गला सासि खारबाय साला गामसा गाना बिसोरनो बर'नि हारिमुखौ खोमाग्राया थुदो दामनांगौ आफा सान्दुं गोसाथार बेयावनो जिरायनोसै नामा थौ होमबालाय बै साहायावनो आफा ओंखारदो आइदे बे बोराय रिक्साखौ सलाय सिंस्रियासो साजोबलांबाय आइदे उफ बाबा नोंनि मुङा माबोरै गामसा बाबा थानाय गोबां जाहोन दं खोनासं अनजालिनि दाय खर'सै नामालै गेदेरथार जागोन दे इयो बोजों गोमाखो गरमालाय खि मोनामलायथारबायलै खाथियावनो दं बियो आयु गोसोमा मावजिया माबाया ओंखारबोलायथारदोंमोन आयु हाबलांफिनबायसो खोमा आयु बोजों ओंखारगो दा खाथियावनो दं बारा गोजानाव खाराखै नायनि र' आया सुवा दा हासुज्रेदलांलायबाय आया माइफोरा मोजाङानो जादोंथ' गयखंख्रि गामिनि आबादा मोजाङानो देग्लाय मा खालामदों बियोहाय र' बिखौ आया बै साला बायबायसो मा खालामदों नों बेवहाय आयु सिथबा माबा गुफुर गोसोमलांजोब्बाय नोंखौ सोर बेवहाय एन्जर जावनो थिना नोंखौ सोर थिना बेफोरबायदि खामानि मावनो बाबा बे खदाल बायनायाबो नोंनि महिमा नामा बे महिमाया आंनिनो फिसा नों बेफोर खामानिखौ बावलांनांगोन जागोन बाबा जागोन बाबा नोंनि बे फाबा जोबस्रांलांनाय नंला फिसा मा होनदों बाबा आंनि फाबा जोबस्रांनो नंला नंगौ फिसा
नों मोनसे खामानि मावनांगोन फिसा मा खामानि बाबा खोनासं फिसा बे मुलुगाव जिब जुनार बुथारनाया बांबाय जौ लोंनाय सिगारेट सोबनाय गान्जा सोबनाय बेफोरबो बांबाय नों बेखौ नांसिगोन फिसा अब्लासो नोंनि बे पापा सुस्रांलांगोन दहाय बाबा दहाय बाबा आरो नों बे ड्रेसखौ गारनानै गावनि हारिनि ड्रेसखौ गाननानै बे मुलुगखौ सामलायलांनांगोन गिनसो गस्ला गोदानमोनलाय आरो दिनैनिफ्राय नोंनि मुङा गामसा बाबा जासिगोन बाबा जागोन खिथु सुग्रा लथासो नामालै दहाय बाबा दहाय बुजिखो माखो बाबा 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 नांला आंनो दिनैनि बे एन्जर सेन्जर जावला आङो मा सुनि सुनि नुजाबायखा जाला आङो एन्जर आइनोसो खोन्थानो नागिरो आं बेनोमोन आंनि गामसा बाबा जानायनि जाहोना बै दिननिफ्रायनो आंनि मुङा गामसा बाबा जानांबाय थौ बाबा थांसै बिदिब्लालाय थौदो गिथाव बाथाव बाबायाबो नुजाफैबाय बिनि जाहोनावनो आं दिनै गामसा बाबा जानांबाय आयै आं थांनिसै दे फिसा मोजाङै थां जागोन दे आयै नोंबो मोजाङैनो था दाना आफाया जौ लोंना फैना न'आव दावराव खालामफैलायगोन बिनालाय बिदिनोसै जेबो नङा दे फिसा नों थांदो आरो आमाइखौ बुंहै जोंनाव आलासि जाफैदों जागोन दे आयै जौ फेबा माथो राजा जायोनो आंलाय दिनैसिमबो माथो जानोनो रोङा थगायसुला साला मानसिफ्रा थगायसुला जाजोब्बायसो बिगासे फानगोन बोसोरसे लोंगोन सोर मा खालामनो आंखौलाय सोर मा खालामनो न'आ रावबो गैला नामा ओंखारबा बहाथो जोबगोन नोंसोरलाय आं हले जौ लोंना फैबाय दै फैबाय आङो बिफा आरो जौ लोंना फैलायबाय आं बेयावनो उन्दुनोसै बेयावलाय मानो उन्दुनो गोनां जाखो थौ थौ न' सिङाव मानो एसेबां लोङो नोङो आंसो लोंदों नोंहा मा जादों र' बेयावनो जिराय आं जि बनि
बिरा बारा गैया बिमाय लानाव थांदों। दे सिखार। जौखौबो लोगो लोगो लाफालायनाय माबायदि मानसि जाखो नोंलाय? आंनो ओंखाम लाबो। ओंखामखौनो संथ'वाखै आं र' संहैनि। बियो बिदि लोंबाय थाब्ला मा जागोन? आं बहानिफ्राय मा खालामगोन? फारसेथिं फिसानि फरायनाय खरसा आरो फारसेथिं जाखाना लानाय बन्धनबो दङ। बिबो गाबोननो होनो जालांबाय। आं मा खालामगोन? सानबाबो सानस'नो हाला आं। बिफा दिनै बन्दनाव मा खालामगोन? आखायाव गरसेबो रां गैया। सोरनावबा मोनगोन खोमा नागिरहैथ' थां। मा आं नागिरनांगौ? सोर जादों? आं मेथाइफोरखौ बननिफ्राय नागिरना होफै आंखौ उल्था बुंबाय था। बिदिब्ला आंसो जाजोबदों। गावहाबा लाङै लाङै जौ लोंहैनायाबा नामानो गैया। आंनि जौ लोंनायासो दाय जादों। बिमा बिफानिफ्राय लाबोना होफैनायखाय बांद्राय दा बुंबाय था नङाब्ला मोनगोनबा आंजों। साला हिनजाव होनब्लाथाय लोंनाय जानायल'थाय सोरनि थाखाय सोरनि मा जानाय आं बेफोरखौ मिथिया। साला माथो दाबो सौफैलाब्रा। एसे गोबाव जायो। ओंखारनायावनो एसे गोबाव जाबाय। फैदो। दिनैलाय रादाब बिलाइयाव मा मा होदो बोराय? नैलै बुरि दिनै माबा कर'नाजोंनो साथाम थैलायबायनो। नंगौ नामा? खबरानो गरम गरमसो जाबाय। बिमा बिजामादैसो खोमा। जानोहाय बिफा। औ थ' जोंहा बिमा न' सिङाव।
Thâu thâu. Ai ơi, ai ấy. Maथा आलासिसो फैदों। जिरायफै बाबु। जागोन दे मादै। माथो आलासि फैदों। दे जिराय। थां बिमा साहा फुदुंना लायदो आलासिनो। बाबुआ बहानिमोन? औ आदै आं दांगापारानि। औ कलेजनि लोगो नामा? औ आदै। दे बाबु लोंदो। लोंदो दे। ओंखामखौनो जालांखादो। नांथ'लायला दे। हा जालांबानो जायो बाबु। नांथ'लायला दे मादै समाबो जाबाय आं एसे गुबुनाव थांनो लागा दं। हा जालांखाबायानो जायो बाबु आंबो बेदर मोनजानायानो बहानि। नांथ'लायला दे आदै मालाबा मोजां सम लाना फैफिनसिगोन। थाथ'दो साया नोंबो। दे। थाथ'दो होमबा मादै आदै। दे बाबु नों ओंखामबो जालांलाबा मालाबा मोजां सम लानानै फैदो। थाथ'लायदो गासिबो। दे होमबा।